सोलोंथाइजों इगल बायदि गोजौआव बिरनो हायो। बे आयदाखौ लानानै दिनै दादगारि बर' बेप्टिस्ट गिर्जायाव लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोनाय हाबाफारि खुंदों। बेजों लोब्बा लाखिनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि दादगारि हाथिसाराव थानाय बर' बेप्टिस्ट गिर्जायाव दिनै सोलोंथाइजों इगल बायदि गोजौआव बिरनो हायो। बे आयदाखौ लानानै लाइमोन सांग्रांथि आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइनि सायाव फरायसाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि दादगारि मण्डलीनि सिङाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि राजखान्थि बिगियान आयदानि बिबुंगोरा सलमन इस्लारिया। आं बे जायगायाव फैनानै बे मण्डलीयाव फैनानै इनायनो मोजां मोनदों आरो जोंनि जोहोलाव सिख्लाफोरजों जे सोलोंथायारि दिगखौ बिसोरजों रायलायनानै एबा केरियारनि सोमोन्दै बिसोरजों जे आङो रायलायनो मोनदों बा बिसोरखौ एसे एनकारेज आङो खालामनो हादों बा जेन' आङो एनकारेज खालामनो बेबायदि मोजां जे मोनसे सम मोनदों बेनि लागै आङो गावखौनो बोर गोनां बा बोर होजानाय बायदि आङो साननानै लादों जे जोंनि जे गथ'फ्रा जे जिउआव जोङो मा खालामनांगौ मा खालामनाङा जों बेखौ एसे गुवारै जोङो डिसकास खालामदों। बेनि अनगायैबो आङो बेखौ इनायनो मोजां मोनदों जे दादगारि बर' जे बेप्टिस्ट मण्डली दङ बेयाव जे जोंनि बे गोथौ जायगानिफ्रायबो जे जोंनि गथ'फ्रा सासे सिभिल सार्भेन्ट जानायनि मोनसे जे सिमां बिसिनाव जे दङ आङो बे दिगखौ नोजोर बोनानै इनायनो मोजां मोनदों। बेनि अनगायैबो जोंनि गथ'फ्रा जे दासिमहालागै डक्टर इन्जिनियार बे दिगावबो जे प्रिपेरेसन खालामनानै फरिखा जे होगासिनो दङ आं बे दिगखौ मिथिनानैबो आङो दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चनि जेन' हमना लादो बेबायदि थासारिखौ लोगो मोनफैनानै आङो इनायनो मोजां मोनदों। आङो आसा लाखिदों जे खाथि इयुनाव जोंनि गथ'फ्रा डेफिनेटलि जिउआव आवगायलांनो हागोन एबा बिसोरो साक्सेस जागोन आङो बेखौ मोनसे गिदिर आसा लाखिदों आरो बिसोरजों इन्टारेक्ट खालामनायनि गेजेरजों आङो बेखौ एसे मोन्दांथिबो मोनदों जे जोंनि गथ'फ्रा हार्ड वार्किं खस्थ'नि गेजेरजों फैनायनि आरो बिसोरो जुजिनाय मोनसे स्पिरिट बिसिनावहाय दङ आरो जोङो बे एखे बुस्थुखौनो बे केरियार काउन्सेलिं बा मटिभेशनेल प्रग्रामनि गेजेरजों बेखौ नोजोर होदोंमोन जेया जोंनि गथ'फोरनाव दं होननानै सानो आरो आङो आसा लाखिनाया बेनो जे खाथि इयुनाव जोंनि बे दादगारि बर' बेप्टिस्ट चार्च दङ बेनिफ्राय एटलिस्ट जोङो मोजां मोजां केरियाराव हाबस'नानै थानाय एबा मोजां मोजां केरियाराव गावखौ जेन' फसंनानै दोननो हानाय जोङो खाथि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ मोनगोन आं बेखौ आसा लाखिदों। माने जेनेरेलि मोनसे फायरायाव आरो जे दादगारि होननानै बुङोब्ला मोनसे नेगेटिभ जेन' मानसिफ्रा माइन्ड लायो खिन्थु आङो जेब्ला बेयाव फैबाय गथ'फोरजों इन्टारेक्ट खालामबाय बिसोरनि जेन' हमना लादो जे मोजां गाज्रि एसे आङो जेन' सोंबाय बुजिनो सेस्था खालामबाय बेखिनियाव आङो बिनि गेजेरजों मोन्दांथि मोनदों जे दादगारि नैबे ओनसोलाव एटलिस्ट जोंनि गथ'फ्रा जेन' हमना लादो बाहेरायाव जिखुनु जा कनसेपसन बा सान्थौ थाया मानो बे जोंनि गथ'फ्रा जे बिसोरहा मोनसे जुजिनाय मोनसे स्पिरिट दङ आरो जेन' हमना लादो गावखौ समाजनि सासे जेन' हमना लादो जे मोजां बेक्ति हिसाबै फसंनानै दोननो नाजानाय जे जोंनि गथ'फोरनाव दङ आं बेखौबो मोन्दांथि मोनदों। एकदम गोथौ ओनसोलनिफ्राय जेन' सासे मानसिया IAS अफिसार जानो सिमां नुनाय बेखौबो बेयावनो मोनदों बा जेन' हमना लादो मोनसे गोथौ जायगानिफ्राय आङो बेखौबो मोन्दांथि मोनदों जे सासे IPS अफिसार जानो आंनि सिमां दं होननानै बुंदों। दा बेखौ जोङो जेब्ला नायो एटलिस्ट जेन' हमना लादो बे ओनसोलाव जेन' बाहेरायाव जेखि जायानो बुङा मानो आं सानो जे दादगारिया मोनसे बेबायदि जायगा जे जायगानिफ्राय हयथ' खाथि इयुनाव जोङो जेन' हमना लादो जोंनि बर' समाजखौ एबा जेन' हमना लादो जोंनि दादगारि ओनसोलाखौनो जा एबा जोंनि जिखुनु जा जेन' हमना लादो जे ससियेल एक्टिभिटियावनो जाया मानो बे दिगाव जोंनि दादगारि ओनसोलनिफ्राय जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा ओंखारबोनानै मैखोमै बाहागो लागोन होननानै
बा जेन' बिसोरो अबदान होगोन आंनि पार्सनेल साइडनिफ्राय बेबायदि मोनसे सान्थौ माने आंनि जे कनसेप्सन मोनसे समाव आं जेखौ खोनादोंमोन बियो जे बेबायदि नङा माने नेगेटिभ जे नङा आं बेखौ आंनि मोन्दांथिजों आं थारमाने बुजिनो हादों आरो आं पार्सनेलि सानो जोंनि गथ'फोरखौ एसे एनकारेज होनांगौ डेफिनेटलि एनकारेज होनांगौ जोङो बेयाव जोङो हमना लादो बे मण्डलियाव जोङो जेब्ला बे प्रग्रामखौ लादों एटलिस्ट जोङो मिथिदों सानै साथामसो गथ'फोर दङ जायफ्रा एडमिनिस्ट्रेटिभ लाइनावहाय फैनो मोनसे थांखि दं होननानै बुंदों खिन्थु जेब्ला बिसोरो गोथौ ओनसोलाव थायो सोरनिफ्रायबा परामर्श मोना बेखिनि समाव माब्लाबा समाव हयथ' डाइरेक्सन गैयि जायो दा बेनिखायनो जोङो जुदि मालाबा बे साइडआव नोजोर होनानै बेबायदि प्रग्राम जुदि खालामनो हायोब्ला अब्ला बे प्रग्रामफ्रा हयथ' जोंनि गथ'फोरखौ गावनि जिउआव हयथ' सं दानलांनायाव केरियारखौ होसोनायाव एसेब्लाबो सहाय खालामगोन होननानै आङो सानो स' बेनि थाखायनो आं एनकारेज खालामगोन मण्डलिफोर एबा जोंनि ससियेल साइडआवबो जुदि हायोब्ला जोंनि गथ'फोरखौ एनकारेज खालामनो प्रग्राम लानाया गाज्रि नङा थेंक इउ सार थेंक इउ बिसेस जोंहा देग्लाय 2023 मायथाइयाव ओमफ्राय मेट्रिकआव 9 जन होनायाव 8 जन पास जादों ओमफ्राय पिअआवबो हायार सेकेन्डारियावबो 7 जनसो दङ ओमफ्राय बिसोरनिबो रिजाल्ट मोननो गोनांखाय दिनै मोननैनिबो ज' खालामनाय जादोंमोन खिन्थु दुर्भाग्यक्रमे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ फैयाखिसै अब्लाबो जों मेट्रिकआव पास जानायफोरखौ जोङो एडुकेसन एवारनेस प्रग्राम जायजों थुलुंगानाय होनो होननानै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार पलिटिकेल साइन्सनि प्रफेसार सलमन इस्लारि बिथां सारखौ जोङो लेंहरनाय जादों आरो बिथाङा जोंनि हांख्रायनायाव फैदों आरो फैनायजों लोगोसे जे जोंनि मण्डलिनि लाइमोनफोरखौ जे फोरोंनो गोनां दङमोन नांगौनिफ्रायबो साबसिन फोरोंनायखौ जों मोन्दों जिहेतु ड्राग्सनिफ्राय एलकहलफोरनिफ्राय बा लोंनाय जानाय सोबनायफोरनिफ्राय माब्रै गोजान जानानै फरायनायखौ गोसो होनांगौ थांखिखौ होसोनांगौ बिनि सोमोन्दै गोबां सोलोंथाइनि बाथ्राफोर जोंनि मण्डलियाव थानाय लाइमोनफोरनो फोरोंनाय जाबाय आरो सारनि फोरोंनायजों गोबां गथ'फ्रा डिसिसन लाबाय सोरबा IAS IPS जानो थाखाय सोरबा इन्जिनियार जागोन सोरबा डक्टर जागोन सोरबा बेबायदि प्रफेसार जागोन बेबायदि गोबां गथ'फ्रा थांखि लादों बेखौ बिथांनि फोरोंनायजों बेबायदि जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलि गोदोसोनानै थानाय गथ'फ्रा जे बेबायदि थांखि लादों आं बेवहाय दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि फालक जानानै गोबां रंजानाय खुसिखौ आं मोन्दों आरो टपिक हिसाबै माने जोङो बेखौहाय माब्रै सिलाबादि गोजौआव बिरखोलांनांगौ बिनि सोमोन्दै लानाय जादोंमोन आङो दा जेनिखि सारा जोंनि मण्डलियाव फोरोंलांनाय बादिब्ला गोबां मण्डलिनो बेखौ गोनांथि दङ सोलोंथाइनि बेलायाव गोबां मण्डलिफ्रावनो उइक जानानै दं गोदोसोनानै दं आं सानो बे सारखौ लांनानै जुदि सोलोंहैयोब्ला गोबां गथ'फ्रा सोलोंसाफ्रा माने थुलुंगानाय मोनगोन आरो बिसोरो गावसिनि लामाखौ माने थांखि सुजुनानै गावसिनि लामाजों आवगायलांगोन बेखौ आं मोनदांनो हादों पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन